गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द। आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दं। थाम्बनेइलाव नायनानै गासैबो मिथिखाजोब्बाय खोमा आं सोरनि सायाव मा बाथ्रा बुंनो नागिरदों। मोजांसो बुंनो नागिरदों ना गाज्रिसो बुंनो नागिरदों। भिडिअखौ जोबजासिम खोनासं, बेनिफ्राय कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। आं दा फार्स्टआवनो बुंखागोन, सनिया कुइनखौ सासे सेंग्राया हाबा खालामदों, जोबोर मोजांनि बाथ्रा आंनि थाखायब्ला। बेखौ लानानै जोङो बे भिडिअआव गोबां बाथ्रा सावरायगोन। बेनिफ्राय आंखौ दा बुंहरगोन, नोंहा गुबुननि सायावसो मानो भिडिअ बानायो साफा सानै मानसिफोरा, नोंहा निजा टपिक गैया नामा? आंखौ बेफोरबायदि बुङो। आङो गुबुननि सायाव हाबनानै सानफ्रोमबो भिडिअ लाबोयो, नंगौ आङो मानियो। आङो माबोला लाबोयो? जेब्ला इउटुबार्सफोरा गावबा गावनो गोरोन्थि मावनानै जेब्ला पाब्लिकजों रायजाहरो गोरोन्थि मावनानै, अब्लानिया इउटुबार्सफोरा मा खालामो? गावबा गावनो आंखौ रायदो, आंखौ बेफोरबायदि बुंदो, बायदिसिना भिडिअ लाबोनानै बुंफिनो पाब्लिकनि सायाव। गावनि गोरोन्थिखौथ' नायला। नोंनिया मा गोरोन्थि जादों? दिनै ससियेल मिडियायाव जोङो गोरोन्थि खालामनानै भिडिअ लाबोयोब्ला पाब्लिकआ जोंखौ सोंखारिखागोन। सोंखारिगोन ना सोंखारिया? जोङो जानला मानला भिडिअ लाबोखांनायनि उनाव, पाब्लिकजों रायजाखांनायनि उनाव जों गोबां बाथ्रा बुंफैफिनो ससियेल मिडियायाव फैनानै, नाथाय जों जोंनि भुलखौ नुवाना? आङो अब्लानियासो जोङो बेफोरबायदि देखायनाङा ससियेल मिडियायाव, जोंखौ रायखागोन। जों मोजांखौ देखाय, गाज्रिखौ मालाबाबो देखायनाङा होननानै आङो गेजेराव हाबनानै भिडिअ लाबोयो। बेनिफ्राय आंखौ गोबां मानसियानो गाज्रि मोनो। बोथोरा जोबोर गुसु, आङो बाइक साफा खालामनायजों लोगोसे बेवहायनो थानानै भिडिअ बानायबाय। अखाबो हागासिनो दङ मैया हरनिफ्राय। बेनिफ्राय आं दा नोंथांमोननो मोनसे फिसा भिडिअ देखायनि, मोजाङै नाय। सनिया कुइनजों गावनि बयफ्रेन्डजों हाबा जानाय, बेनिफ्राय बिसोरो बामखांलायदो। बेनि सेराव सोरो दङ? बे भिडिअखौ मोजाङै नायग्रो। नुबायना नोंथांमोन? सनिया कुइनजों गावनि बयफ्रेन्डजों हाबा जादों। बेनिफ्राय बेनि उन्दै गथ' फिसाया, जाय बै सासे हौवानि गथ'मोन, दिनै बे गथ'आ जेबो बुजि मोना, जेबो मोनथिया। गावनि सिगांनि बिफाया सोरो बेखौबो बे जेबो मोनथिनाय नङा, गोसोआव थानाय नङा। आरो दानिखौबो बे जेबो मोनथिनाय नङा। बे उन्दै गथ', दिनै बिमाया गुबुनजों हाबा जानानै दिनै मायबा मोनसे जाहोननि थाखाय गारलायनाय जाबाय, बेनिफ्राय गुबुनजों हाबा जाबावबाय। बे गथ'आ जेबो बुजि मोननाय नङा। बे गथ'आ बिमानि हाबायाव मा बरिया सिगां सिगां खारथिंलायदो। मोजाङै नाय। दुखुनांथाव नंगौना नङा? बे गथ'आथ' जेबो मिथिया। मिथिगौ? आं सानो दिनै बे गथ'आ गिदिरमोनब्ला बेसे दुखु मोनगौमोन। बुजि मोननाय जानायमोनब्ला, क्लास 10, 11, 12नि गथ' जानायमोनब्ला, आंनि आइया गुबुनजों हाबा जानानै गारलायबाय, आं दिनै बै सासे बिफानि गथ'मोन, दिनै आइया गुबुनजों हाबा जाबोबाय। बे गथ'आ गिदिरमोनब्ला जोबोद दुखु मोनगौमोन। नाथाय बे उन्दै, जेबो मिथिया। दिनै बिमानि हाबायाव गथ'आ सिगां सिगां उन उन थाफाबाय थादो, खारफालायबाय थादो। आं बेखौनो बुंगोन, बे गथ'खौ मालाबाबो आलाय सिलाय खालामनाङा। आरो आं बेखौनो बुंगोन, जाय सेंग्राया सनिया कुइनखौ हाबा खालामदों, जोबोर मोजांनि बाथ्रा, जोबोर गोजोनथाव बाथ्रा। दिनै जोंनि समाजाव जों गोबां नुयो, नुगोना नुवा? हाबा जाबाय, गथ' खांबाय, हौवायाबो गारबाय, हिनजावाबो बेनिफ्राय मा खालामगोन, मा मागोन, गथ' गथायखौ फिसिनो हाला। बे गथ' गथायखौबो बिबै बिबौनि आखायाव गारनानै खारो। सोरबाया खामानि मावनो थाखाय गुबुन जायगायाव थाङो, गथ'खौ फेदेरनो थाखाय। सोरबाया मा बे गथ'खौ गारखाथारनानैनो गुबुन हौवाजों खारफिनो। जों बेफोरबायदि ससियेल मिडियायाव जों दावराव नुयो। अब्ला बे गथ'नि मा दाय? बे गथ'खौ गुबुना जोनोम होबाय, बिमा बिफाया, बेनिफ्राय बिबै बिबौनि आखायाव गारनानै खारो। बिबै बिबौआबो जेबो गैया, फिसिनो हानाय जेबो राहा गैया। हाजिरा खामला मावो, बाजाराव मैगं थाइगं फानो, बन दाननानै फानो। जों जोंनि बर' हारिनि गेजेराव बेफोरबायदि नुयो। दिनै आं बेखौनो बुंगोन, बिथां सनिया कुइनआ बे गथ'खौ गारनानैबो खाराखै। बे गथ'खौ गावजोंनो लादों। नाथाय बे गथ'आ जेबो मिथिया।
दिनै गथ' आरो सनिया कुइनखौ नुखानानैबो सासे सेंग्राया बेखौ हाबा खालामदो। मोजांनि बाथ्रा नंगौना नङा? जों नुनो मोनो जोंनि बर' समाजाव सोरबाया गथ' गथाय दङ सानै, हिनजावबो दङ, मोजां न'खर संसार दाबाय थादो, फैसा थाखाबो दङ। बेनि उनाव गुबुन सिख्लाजों लाइन मारिहैयो। लाइन मारिहैनानै गावनि गथ' गथायखौ आं गारबाय, हिनजावखौ आं गारबाय, बेफोरबायदिबो बुंग्रा जों ससियेल मिडियायाव नुयो। आरो सोरबा बै सिख्लायाबो जाय हौवाखौ लादो बैसोरबो बुंहैयो, हा बेहा हिनजाव गैया, गथ' गथाय गैया, बेनिखायसो आं लादो। जों बेफोरबायदिखौबो नुयो। नाथाय सिख्लाफोरा, आङो बारे बारे बुंबाय, सोरबा गथ' गथाय गोनांखा हौवा बेफोरबायदिदो मालाबाबो सहसाव लाइन मारिनाङा आरो लानोबो नाङा। बै सासे हिनजावा गावनि गथ' गथायखौ लानानै आरो गावनि हौवाखौ लानानै जोबोद दुखु मोननाय फैयो। बेनिखायनो सिख्लाफोराबो गोजान जानांगौ बैफोरबायदिनिफ्राय। नांगौ जायोब्ला दा जेरै सासे सेंग्राया सासे हिनजावनि दुखु खस्थ'खौ नुनानै बोजबनानै लादो, बेफोरबायदिसो जानांगौ। थगायनाङा। गोबाङानो ससियेल मिडियायाव फैनानै थगायफैयो, बायदिसिना बाथ्रा बुंफायो, माने सैथो बाथ्राखौ नंखाय खालामजोबो। बेनिफ्राय गोबां पाब्लिकआबो मा नंखायखौसो सैथो होननानै सानना लायो। जोंनि गेजेराव बेफोरबायदि गोबां जायो। बेफोरबायदि जानाङा। नांगौ जायोब्ला बेफोरबायदि आलाय सिलाय मानसिखौ बजबनानै ला, अब्लाबो पाब्लिकआ वेलकाम खालामगोन, मोजां बाथ्रा बुंगोन। दा आङो बेखौनो बुंगोन, दा सनिया कुइनआ उन्दै नंला, गिदिर, बिमाबो जाबाय, गथ'बो खांबाय, दा आरो ससियेल मिडियायाव देखायबोबावबाय रायजोफोरनि सिगाङाव, गोबाङानो गोबां रायबायबो, नों मा देखायबाय थायो। दिनै सेकेन्ड टाइम हाबा जाबावबाय। दा नै सेकेन्ड टाइम हाबा जाबावनायजों गावनि गथ'खौ लानानै मोजाङै संसार जानांगो, मोजां देखायनांगो ससियेल मिडियायाव। आगोलो जाबायदि जानला मोनला ड्रेस गाननानै देखायबाय, बेफोरखौ गारनांगो। बर' समाज हिसाबै बर' समाजाव गाज्रि नुयो। मोनसे समाव जोबोर बायदिसिना देखायोमोन, बेफोरखौ गारनानै दा बर'जों हाबा जाबाय हिसाबै दा फैनो गोनां संसारखौ साननानै जाहाथे बे संसाराव जेबो बेले बेजे जाया। अलरेडि सासे गथ' दंखायो, बे गथ'खौ लानानै जाहाथे फैनो गोनां संसारा जोबोर मोजां जायो, मोजां जानो हायो, ससियेल मिडियायाव पाब्लिकनो मोजां देखायनो हायो। जानला मानला देखायनायखौ गारनानै सासे बिमा जानायनि उनाव जोङो माबायदि जानांगौ, माबायदि देखायनांगौ, जों मोसायोब्लाबो माबायदि मोसानांगौ, माबायदिखौ गाज्रि नुयो पाब्लिकआ। आं सानो फैनो गोनां समाव ससियेल मिडियायावबो मोजांखौ देखायगोन, मोजांखौ देखायलांगोन, गावनि हौवाजों थानानै बा गावनि गथ'खौ लानानै। आं बेफोरबायदि सानो आरोना, गाज्रिखौ थांनाय समाव जा देखायबाय बेफोरखौ गारनानै मोजांखौ देखायो, अब्लानिया रायजो राजाफोराबो मोजां मोनगोन। मानो होनोब्ला जोंनि बर' समाजाव जानला मानला ड्रेस गाननायखौ जोबोर गाज्रि नुयो। बलिउडनि आलादा, बलिउडआव जोङो गाज्रि गानब्लाबो माने गुबुन हारि नालाय, गुबुन जाथि नालाय, बिसोरखौ जोङो बारा नांजाया, जेबो मोना जोङो, मोजांबो नुवा गाज्रिबो नुवा। बेफोरबायदि गुबुन हारिनिखौबा, गावनि हारिनि मानसिखौबा गाज्रि गानब्ला बोरैबा नुयो, आरो गाज्रि गाज्रि मोसाना देखायोब्लाबो जों गावनि हारिनिखौ इसेबाबो बोरैबा मोनो। नाथाय गुबुननिखौ मा बलिउड हलिउडआव मा जेसेबां देखाय जेबो माबा मोना, इन्टारेस्टबो मोना, माने गाज्रिबो मोना, नर्मेल मोनो। गुबुननिखौब्ला जों हारिनिखौबा गाज्रि मोनो। बेनिखायनो हारि हिसाबै माने हारियाव माबायदि सलिदो, हारिया बेसेबां जौगाखो, बेजों लोगोसे हारिजों माने सोमोन्दो लाखिनानै मोजां देखायलाङोब्ला समाजाबो मोजां बुंगोन, आरो मोजां संसार जालांनो हायोब्ला समाजाबो मोजां बुंगोन। आं बेखौनो बुंगोन आरोना, गाज्रिखौ मालाबाबो देखायना, मोजांखौ देखाय, जेसेबां हायो एसेबांनो मोजांखौ देखाय, अब्लानो गासैबो मानसिफ्रा मोजां बुंगोन। अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।